পয়লা যতন হামবাই সিনি যত মিডিয়া স্রংনো নরব বাক্সা সময় তিনি YTF সেন্ট্রাল কমিটি বাই রিংজাংনি মিটিং অফ 5 months of family বাগै তিনি YTF সেন্ট্রাল কমিটিনি বিসিংতে কাইসা মিটিং বেলাই নাংকুমানি রিংজাখা ও জায়গা যত ডিস্ট্রিক্টনি প্রেসিডেন্ট ভাইস প্রেসিডেন্ট ব্লকনি প্রেসিডেন্ট ব্লক ভাইস প্রেসিডেন্ট এই যত অ্যাক্টিভ ওয়ারিয়ার্স খাই जों তিনর মানিকো কোটো थांनाय TTADC general election लाइमानी यागोलो अमबाइखे वाइनै आचुलाइमन बिसिंति मनो जे संसिनि बुबाग्रानो बेलाइनो पाइपले हामबाय मारो आसे कलनि बिसिंति सिनि बिसि इलेक्शन खाइजेङै दंमानि सुप्रीम कोर्ट लराय खायै डेमोक्रेसी ओ तंगै गणतंत्रता करिंमानि बिसिंति बुबाग्रानि चाइ तंबाय तिनि बिसि इलेक्शन नानि थाङै दंमानि कंगनो जों तिनि सिनि जतो सिक्ला रकबाय सिनि यूथ रकबाय जों मनो तिनि डिस्कशन खाइजाका अ जागाव तिनि तंगो सिनि बिसिंगो सिनि YTF नि इंचार्ज सिनि सार दियमथाय तथा ऑनरेबल MDC तंगो सिनि बिसिंगो YTF नि जनरल सेक्रेटरी बरम गनां जेम्स देवरमा तथा MDC तंगो सिनि बिसिंगो वेस्ट नि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट बरम गनां जितेन देवरमा तथा सिनि ऑनरेबल MDC तंगो सिनि खवाइनि सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बरम गनां प्रस्मित देवरमा तथा ऑनरेबल MDC तंगो सिनि बिसिंगो ऑनरेबल MDC सुजय उचय तंगो सिनि ऑनरेबल MDC सिनि खत्रजय रियांग अमाइखाय जतो जों तिनरा नांगुमानि सिनि सिक्लारक बुबाग्रानि बिसिंतै बाहायके जे नांगुमानि सिनि जे अत्याचार खाय तमानि जे तिप्रासा एलेकावो बिसि इलेक्शन यांगै गोबांमा इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट yang तमानि जे फान्ड रक ब्लक तमानि बिसिवो आब्रनतैनो बसकांगो लराय खायै जों डेमोक्रेसीनि बिसिंतै जों फाइट खायै सिनि बरनो इनजास्टिस नि जस्टिस नानि बागै जों तिनि कक्साब लेखा तै सिनि YTF नि नाहारमुं सुदु अरो तिनि केबनो MLA MDC EMs नामै सिमि खायनिया बुबाग्रानि बिसिंतै तिप्रासारनि गोबांमा बुलुकुरो गबनो पयतसा यांगमानो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन याखबा सिनि नांगुमानि ग्रेटर तिप्रालैंड मो जों बुबाग्रानो याक फलगै याक सुबावै बनो लगिरवै जों खाय थांनायनि मन तिनि जों समाय थांनायनि बिसिंतै कताल खायै ताइ चिनि जे tripartite agreement तिप्रासा accord जे ब्लक नि तंमानि अमनबो जों until and unless जें कोयासा बुबाग्रानो without any failure जों नुखा गोबांमा लीडरशिप नि बिसिंतै बुबाग्रानो पयतसा रो गोबांमा जों नुमानि यागलो YTF नि बिसिंतै जोंआबो तुरुक खाय ताबो ग्रासरूट लेवल तेबो सिनि बरनो कुबुय नांकुमानि अ हावो तामो जों आमनो रनानि जोंताय साइमानानि आमनो तिनो YTF नो कायसा मेसेज सुइदि पारा कामी आमचयो जे सिनि बुबाग्रा सालबुनुमरुम निनि आनि बागै वान सुगुई जे सामुंखाय तंमानि सामुंनो बुबाग्रानो लगिरवै सामुंखायनानै तिनि YTF अबनति कक्साबलै हामबाय कक सानानै थां आंके नायदि IPF तिरक साकाबो डेट फाइनल ngै मानिया आं वाना जागो जोंतेबो खोनाका गोबांमा बरग रक सुप्रीम कोर्ट थांगै अम हायो फाइल खायका आबो चिनि कुंथाय बारानि बिसिङनो जे बिसि इलेक्शन ताखायदि ADC इलेक्शन डिले खायदिनै आमाय फाइल पिटिशन खायमो जों नुखा तै साइबो मानो कारण जों आबो सिवो आबो जों ताबो साना नाया आबो लुकुरक आस्ते आस्ते तुरकाबो सिनाय दिनै IPF तिफा नोंथों BJP फा नोंथों CPM फा नोंथों कांग्रेस फा नोंथों तामनि बागै बिसि इलेक्शन इंया तामनि बागै तिनि एरियावो तिप्रासन एरियाव तां डेवलपमेंट इंया बरक सावो सबका साथ सबका विकास आबो तिनि तिप्रासन एरियाव तां विकास इंया कारण तिनि सोंनुखा बिसि इलेक्शन थांनाय 2016 जेंमानि ताबुकसाक जरांगियाखौ जों नुखा जरावो कोरोना भाइरास नै गोबांमा खायै फुनुक जागा किन्तु ताबुक बो भाइरास दं ताबुक पाहारो एकटानो भाइरास दंगो आ भाइरास संगा थानसा भाइरास आबो प्रमाण थांनाय ADC इलेक्शन जे गोबांमा सानाय साका 28 नि बिसिं 28 तुबनाय 28 नि बिसिं 30 तुबनाय फियाबा लुकुरक पाब्लिक रक गोबांमा साका दखल खायनाय फियाबा पाब्लिक तिप्रासारक si jotis to sikatabu जों ताइके बाय दखल खायजागलिया ताइके बाय जों अत्याचार खायजागलिया जों ताबु ताइके बनो 28 ना थांलिया आबनो प्रमाण स्राय के रेखाजे थांनाय ADC इलेक्शन आबते कुनु कतालका साजानाय को गया आबनो बुबाग्रा बसाका 24 जन MDC मानमान बाय VIP लेवल फिलिंग तंगयावै लुकुरन बाय सामुं खायनानि इनि जों जतनो सिनि 24 जना MDC रक एरियावो अंखरै ग्राउन्ड अंखरै पब्लिक बाय 1-in-1 कनेक्शन खाई सामुं खाई दङ हैसे एनजे मानसा खाइबो थांनाय कारण टेम्परारि पोस्ट MLA MDC लुकुरंनो बिसि बाबाङै चंगै रहरो अ बिसि बावो
नों पाब्लिक नो ताम सेटिस्फेक्शन नै सामुं खायनाय आबो नों एसे जंजाक रिप्रेजेंटेटिव सुङै नों नो वानसुइ सामुं मा खायनाय हेसि बोबाग्रा बो सोंनाबो नों सोंना डाइरेक्शन दो आंबाय सों तिनि सिनि जत सिक्रा न अमने अवेयरनेस रो जे सों तांबाया बारा ताबुक बो सामुं तंखो 24 ता सीट मान फाइमान बायनो सों वर्ल्ड कप ति सैमानिया को हायसि सिनि वर्ल्ड कप ति सनानि जरा तंखो आ जरा सों सटिक टाइम बोबाग्रानो लगी रुबै सों वर्ल्ड कप बोटी सनाय वर्ल्ड कप नि फल बोचाने हने आं लुकुरनो आबो मेसेज नामो सम हायसि केबा पयतो मा तंनाय बोबाग्रानो बोबाग्रा चिनबाय चबा खाय तंमानि